खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बिटिआर गोजोन गोरोबथाया 6 बोसोराव आगान होबाय मख'जाथावदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि लोगोसे इउबिपि आफादा थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाय जायो आरो दायो फैयै फैयै 6 बोसोराव आगान होबाय नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गोबां दफाफोरा मावफुंजादोंब्लाबो आरोबाव माखासे मानि गोनां दफाफोरखौ दासिमबो आसाम सरकार आरो भारत सरकारा जेबो मावफुंनाय जायाखै बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिन आरोबाव मोनसे गिदिर थांखि एबा मोनसे सोमावसारनाय थांखि बे सोमावसारनाया जागोन पोस्ट कार्ड आरो इमेलनि गेजेरजों नंगौ थांनाय गोलाव समाव गोबां रोखोमनि सोमावसारबोदों गोबां धरना लाबोदों गोबां बेफोरबायदिनो बायदि हाबाफारि लानानै बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबि दैखांबोदों नाथाय बे खेबाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै 10,000 पोस्ट कार्ड खालामनानै हादोरनि नखर मन्त्रि आरो गाहाय मन्थ्रिनिसिम पोस्ट कार्ड दैथायहरनायजों लोगोसे 5,000 इमेलनि गेजेरजों बिटिआर गोजोन गोरोबथानि जा दफाफोर बे दफाफोरखौ आखरे आखर मावफुंनांगौनि मोनफानि उनाव मोनफा मावफुंनांगौनि दाबिजों बिथांमोना पोस्ट कार्ड आरो मेल दैथायहरगोनखौ बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाथ्रा फोरमायदों बे समाव फिन आरोबाव मख'बावनांगोन दि 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन बे बिटिआर गोजोन गोरोबथानि एबा गोजोन गोरोबथा सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्लानि बाटासी ओनसोलाव खुंफुंनाय एबा फालिनाय जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनायजों लोगोसे पोस्ट कार्ड आरो मेलनि गेजेरजों मोनसे सोमावसारनाय बायदि मोनसे हाबाफारि लागोन होननानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायो दानिया फैदो बिदिब्ला बिटिआर गोजोन गोरोबथाखौ एबा गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि माबोरै पोस्ट कार्ड आरो इमेलनि गेजेरजों दैथायहरगोन नखर मन्त्रि आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांमोननिसिम दानिया फैदो बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि बर' गोजोन गोरोबथाखौ आबुङै रोखायै टाइम बाउन्ड मावफुंनांगौनि थाखाय जोङो भारत सरकारनो 27 जानुवारिखौ जोङो एकर्ड डे फालिनायजों लोगोसे मोनफ्रोमबो जिल्ला आरो दखरानिफ्राय आरो मिरु आफादा 10,000 जोङो पोस्ट कार्ड भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिनो जों हरगोन आरो 5 लाख जोङो इमेल प्राइम मिनिस्टार अफिसाव जोङो बेखौ माने 5 लाख नङा 5,000 जोङो बेयाव इमेल जों दैथायहरगोन आरो बिनि गेजेरजों गोख्रैनो एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय जोंनि जि दाबि बे दाबिखौ जों कन्टिनिउ खालामलांगोन आरो बाजेट सेसन फैगासिनो दङ जाहाथे भारतनि पार्लियामेन्टआव बर' एकर्डनि 4.3 जि कनस्टिटिउसनेल जि एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टखौ जाहाथे मावफुङो गोजोन्थों गाबोननि जानो गोनां 26 जानुवारिनि सायाव माबा बुंगोन नामा मिटिंसफोर होगोन नामा जाहाथे 22 जि जानुवारि भारतनि गणराज्य दिवस जे 77तम जे सुबुंखान्थि बा सुबुं दारा जि सान बेखौ गाबोन भारतआ खुंनो थांगासिनो आरो भारतआ जाबाय मुलुगनि माने लार्जेस्ट मोनसे डेम'क्रेटिक नेसन आरो बे हिसाबै जोङो जेब्लाबो गौरब आरो जों गावखौनो माने गोग्गानाय मोनो जे भारत बायदि मोनसे सुबुंखान्थियाव गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों रायजो राजानो बा बिनि जि नागरिकफोरनो सिटिजेननो भारतनि संबिधाना जोंनो अधिकार होदों आरो संबिधाननि अधिकार फान्डामेन्टेल राइट्स फान्डामेन्टेल डिउटिसखौ लानानै दिनै देशनि नागरिकआ गावबा गावनि जिउखौ दैदेननायजों लोगोसे राष्ट्र हिसाबै जों बयबो इउनाइटेडलि जोङो हाबा मावनो थाखाय जों बयबो थियारि आरो बेखायनो बे सुबुंखान्थि साननि आं साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय आरो बरायनायखौ आङो जासिबाय गोजोन्थों थेंक इउ